आरो जेब्लानाखि बे पापआ आदम आरो हावानियाव हाबो, आदम हावाया थैयाखै, नाथाय बाइबेलाव बुंदों थैगोन इसोरा, नाथाय आत्मायावसो थैदों। आरो बिनिफ्राय इसोरनि आज्ञाखौ उल्लंघन खालामनायनि थाखाय आदमा मिथिगौ इसोरखौ माबायदि, बियो बेसेबांबा बोलोगोरा, बिनि रावजोंनो बे गासैखौबो दादों, आदमखौ सुबुं हारिखौ दादों। बिनि रागायाव थानाया गिदिर बाथ्रा, गिथाव बाथाव। बेखायनो आदमा गिदिर गोरोन्थिखौ मावनायनि थाखाय, दायखौ मावनायनि थाखाय इसोरनिफ्राय बियो खारखोमानो आरो बागाननि खनाजों थाहैदों जाहैदों, बिगुरनि ड्रेस गाननानै। आं गुसुङै बुंदों बेखौ। अब्ला सोरगोनिफ्राय इसोरा नागिरबोदों आरो बुंदों आदमखौ, आदम, आदम, नों बहा दं? आदमा मा होननानै बुंदों? प्रभु, आं बैयावनो दं, नाथाय आं गिनाय मोनदों, आं गिनाय मोनदों, आं नोंनि आथिंनि सोदोबखौ खोनानानै। आं बहा थागोन, बहा मागोन, आं खाराव माराव जादों। आदमा बेखौ गोरबो सिंनिफ्राय दुखुजों गिनायजों इसोरनियाव बुंदों। इसोरा आदमखौ दुखु मोनदों। इसोरा बुंदों, नोङो मानो आंनि बुंनायखौ नोङो मानो लायाखैसै? नोङो मानो गोरोन्थि मावखो? दुखु मोननायजों इसोरा बायग्लिदों, बाइबेला बेखौ बुंदों। आरो बियो जोबोदनो बबाव थागोन, बबाव मागोन इसोरा बेखौ फिल खालामदों। बाइबेला जोंनो फोरोंदों। मानोना इसोरा मानसिखौ जोबोद अनो, आदम आरो हावाखौ गावनि महरजों दानायलाय, गावनि जिउखौ होनायलाय बियो गिदिर प्लान पलिसि दङमोन। नाथाय पाप मावनायनि थाखाय आदमा इसोरनिफ्राय गोजान जानांदों। आरो आदमखौ इसोरा बुंदों, नों दिनैनिफ्राय बे बागाननिफ्राय ओंखारलां। आरो आदमा गावनि बिसिखौ लानानै दंफांनि बिगुर गाननानै एडेन बागाननिफ्राय सानजा देशआव खारखोमानानै थाहैदों। आरो बेयावनो रायजो जानानै गोबां फोलेरखौ बांहोदों होननानै बुंदों। आदमा पाप मावनायनि थाखाय इसोरनि अननायनिफ्राय बन्सित जाबाय आरो इसोरा मानसिनिफ्राय गोजान जाबाय। बै दिननिफ्राय इसोरखौ आदमा नुवाखै, अर्थात बुहुमनि मानसिफ्रा नुवाखै, खोनाफेराखै। जोङो मिथिगौ, उकिल सिस्टार दं, बियो मिथिगौ, केस सालायनो मोनो नालाय। जुदि सासे मानसिया जुदि मार्डार खालामोब्ला पुलिसा सानफ्रोमबो नागिरफैयो आरो बेखौ मोनागौ माने नागिरो। आरो बियो जुदि मोनोब्ला बेखौ केस बादिहै साजा होनानै जेलाव दोननोबो हागौ, बुथारनोबो हागौ। आदमा गिदिर दाय मावनायखाय इसोरनिफ्राय बियो खारखोमानो नागिरदों। बियो मा खालामदों? इसोरनिफ्राय खारखोमानानै गुबुन मोनसे जायगायाव बासायनायनि लामाखौ नागिरदों आरो सानदों, इसोरा बोलोगोरा, बियो जेखौबो मावनो हागौ, जेखि खालामनो हागौ, बेखायनो आं बिनिफ्राय गोथ्रोदनाय, आं मोजां सासे मार्डार खालामनाय वान्टेड मानसिफोरबायदि इसोरनिफ्राय जादों आरो। बेखायनो नम्बर 1, जोंनि मानसि आरो इसोरनि गेजेराव हाल' जानानै थानायखौ, सोमोन्दोखौ लाबोफिननो थाखाय, जोंनि पापफोरखौ क्षमा होनो थाखाय दिनैनि 2000 बोसोरनि सिगां, 21 बोसोरनि सिगां
जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव हायदोंमोन। नम्बर 1 पास फरगिविं, जोंनि पापफोरखौ क्षमा खालामनो, जोंखौ गथायसे खालामफिननो। नोंथाङा फरायोब्ला नुनो मोनगोन बाइबेलाव जन 1:18 जायहा जिसुखौ नुबाय बियो बिफा इसोरखौबो नुबाय होननानै बुंदों। बेखायनो बुंदों Jesus came to erase the misconception about God. इसोर आरो जोंनि गेजेराव मिसकनसेप्शन, भुल बुजाबुजिखौ क्लियार खालामनो थाखाय इसोरा बे संसाराव मानसि महरै फैदों। जायहा जिसुखौ नुबाय बियो इसोरखौबो नुबाय। जन 7:18 बुंदों। 2 नम्बर जोङो नायोब्ला नुगोन 2 नम्बराव पार्पसआ बे पार्पस फर लिभिं, मानसि जातिखौ गोथाङै लाखिनो थाखाय जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव फैबाय। रमाननि 6:23 जों सानफ्रोमबो बियो कमन मोनसे बाइबेल पास। बेयाव नुगोन पापनि फिथाइया थैनाय आरो ख्रिस्ट' जिसुजों जों गोथां जिउखौ मोननो हायो। आदम आरो हावाया पाप मावनायनि थाखाय बुहुमनि गासै मानसिफोरा पापी जाबाय आरो जोङो पापनि थाखाय गोथै जाबायमोन। जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों जों मा जाखो? गोथां जिउखौ मोनफिनबाय। रमान्स 3:10 बुंदों धोरोमिया रावबो सासेबो गैया, पाद्रिबो गैया, पण्डितबो गैया, नाबिफोरबो गैलिया, संसारानो पापी जाजोब्बाय। बेखायनो जिसु ख्रिस्ट'आ फैबाय। जहान 3:16 इसोरा जोंखौ अननानै गावनि सासेबोल' फिसाज्लाखौ बे बुहुमाव दान होबाय। जायहा बेखौ फोथायगोन बियो आद्रि जानाय नङा, नाथाय जोबनो गैयै गोथां जिउखौ मोनगोन। फोथायगोन बिनि मिनिंआनो जाबाय चइस खालामनाय, सायख'नानै लानाय। जायहा बासायगिरि जिसुखौ सायख'नानै लागोन बेल'सो बासायजानायखौ मोनगोन। बेखौ जोंनो फोरोंदों। 2 नम्बरा थांबाय। 3 नम्बर जोङो नायनि बेयाव पार्पस नम्बर 3 Home in heaven। जिसु ख्रिस्ट'आ जोंनि लागै क्रुसाव थैबाय, बुथार जाबाय, बुख्रुब जाबाय, सुख्रुब जाबाय। थैखांनायनि उनाव बियो सानथामनि उनाव सिखांफिननानै बियो सोरगोआव जोंनि लागै न' बानायनो थांबाय आरो बियो जोंनि लागै मोनसे प्रमिस खालामदों, जायफोरा आंखौ फोथायगोन बिथांमोना सोरगोआव थानो जायगा मोनगोन आरो आङो आंनि फिसाफोरखौ लांनो फैफिनगोन। बे मोनथाम सर्तनि थाखाय जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव फैदों। ख्रिस्टमासनि बे मोनथाम थांखिखौ दिनै आं नोंथांमोननो बुंदों। पास्ट फरगिभेन नम्बर 1, पार्पस फर लिभिं नम्बर 2, पार्पस होम इन हेभेन नम्बर 3। बे मोनथाम सर्तनि थाखाय 2021 बोसोरनि सिगां जिसु ख्रिस्ट'आ दाविदनि नोगोर बेथलेहेमाव जोनोम जादों आरो ख्रिस्टमासनि गुबै थांखिया बेनो। बेखायनो जोङो दिनै बेखौ मिन्थिबाय आरो जोङो बुजि मोनबाय। दिनैनिफ्राय लाना 2021 बोसोरनि सिगांनो जिसु ख्रिस्ट'आ जोनोम जाबाय, आरोबाव बियो जोनोम जाला। बाइबेला बेखौसो बुंदों। जोंहा मोनसे गिदिर ख्रिस्टमास दंबावो, जों बिनि थाखायसो रेडि जानो नांगोन। 1 नम्बरा थांबाय, जोंनि पापखौ बियो क्षमा होबाय,
2 नम्बराव बियो जों थैगोनमोन पापनि थाखाय जिसु ख्रीष्टआ गावनो थैनानै जोंखौ गोथां खालामफिनबाय। 3 नम्बराव जोंनि लागै इसोरा सिखांफिननानै जिसुआ सिखांफिननानै सोरगोआव थांबाय आरो बियो जोंखौ लांनो फैफिनगोन। दा बे 3 नम्बरनि ख्रिस्टमासखौसो जों नेनांगोन रायजो राजाफोर। आरो दिनैनि मुगाया बेसो। बेखायनो जोङो दिनैनि ख्रिस्टमासआ बेनो। मा बुंनो? एक्जामाइन योरसेल्फ। नोङो नोंनि गोरबोआव जिसुआ दंना गैया बेखौ दांग्रोमनानै नाय दिनै ख्रिस्टमासआव। नोङो जिसुखौ मोनदोंना मोनाखै? दांग्रोमनानै नायनांगौ जादों। आंनियाव जिसुआ दंना गैया? जोङो जिबनाव जुदि जिसुखौ मोनाखैब्ला, जिसुआ गैयाब्ला, दिनैनि ख्रिस्टमासआव जों जिसुखौ नाजावनो हायाखैब्ला जोंहा दुखु गोनां जागोन। माखासे थांनाय पिरियडआ मा होनना बुंदों? फ्लेश पिरियड। मोदोमनि पिरियडमोन बै समाव। बाइबेलाव बुंदों, आलमारिकआव नोंथांमोना ख्रिस्टमासनि टपिकखौ नायोब्ला नुनो मोनगोन। इसोरा बाइकखौमोन आरो बे बाइकआनो दिनै मोदोम जाफैबाय, जिसु ख्रीष्ट जाफैबाय। आरो बे जिसु ख्रीष्ट मोदोमाबो सोरगोआव थैनानै थांफाफिनबाय। आरो दिनैनि दिना स्पिरिटनि दिन, जायखौ बुङो जों पबित्र आत्मा। दिनै जिसुआ नोंनियाव दङना गैया? आंनियाव दङना गैया? बै आत्माया दङना गैया? बेखौ नायनायनि सम जाबाय। बाइबेला बुंदों, जेराव जिसुनि आत्माया दङ बेयावसो हिलिं एन्ड मिरेकल दं। जन 4:24 इसोरा जिउ, बेखायनो जों इसोरखौ जिउजोंसो खुलुमनांगौ। जोङो जुदि जिउजों खुलुमनो हायाब्ला जों इसोरनि रायजोआव हाबनाया जोबोद गिलु बालु। नैबे एन्डिं मुभमेन्टआव, नैबे स्पिरिटनि दिनाव। बेखायनो सासे गोरों पण्डितआ जिसु ख्रीष्टखौ मोनसे समाव हर समाव लोगो हमहैदों। जों मिथिगौ निक'डिमास, जाय निक'डिमासआ जुदाइनि गासैबो धोरोम बिजाबफोरखौ फरायबाय, जाय निक'डिमा थिउलिजियानमोन, जाय निक'डिमा जोबोदनो गोरों, जाय निक'डिमा गथाय बिश्वनि जारिमिनखौ मिथिगौ, जाय निक'डिमा गिदिर पण्डितमोन, बिथाङा कनफिउज जादों। आरो बियो सानदों, बासायजानाया माबोरै जानो हागौ? बासायजानायखौ जों माबोरै मोननो हागौ? बेखायनो हरसेखालि बे जिसुनियाव थांदों आरो सोंदों, राब्बि, गुरु, आं मिथिगौ नोङो सासे इसोरनि गिदिर पण्डित। बासायजानो थाखाय आङो मा खालामनांगौ? जन 3:4 नोंथांमोना फरायब्ला नुनो मोनगोन। अब्ला जिसुआ एन्सार होदों। मा होनना बुंदों? नोङो गोदान जोनोम जायाब्ला इसोरनि रायजोखौ मोननाय नङा। प्रेज द लर्ड। नोङो गोदान जोनोम जायाब्ला इसोरनि रायजोखौ मोननाय नङा। निक'डिमासआ सानदों, आं इसोरजोंनो दं, आङो सासे रोंखा राखा पण्डित, आं नङाब्लानो फुजा पातलफोरा जाया, हम जयग'फोरा जाया, आं गासै धोरोम बिजाबखौ मिथिबाय, आं एसेबां गोरों, माबोरै आं बोरायबाय आरो आं बोरायबाय, माबोरै बिमानि उदैयाव हाबनानै गोदान जोनोम जाखो? बेनि बादियानो जों बयबो मिथिगौ, होबानो जानाय नङा। दान होनायजों लोगोसे, गिर्जायाव फैनायजों लोगोसे, बाइबेल फरायनायजों लोगोसे, प्रार्थना खालामनायजों लोगोसे
जोङो इसोरनि आत्माजोंबो लिड खालामजानाय, इसोरनि आत्माजोंबो दैदेनजानाय जों जानो नांगोन। बेखायनो बाइबेला बुंदों, इसोरनि रावा मा बुंदों बेखौ जों खोनासंग्राबो जों जानांगोन। माथाइनि 7:21 बेयाव बुंदों, "अ फोरबु फोरबु बुंनाय साफ्रोमबो इसोरनि रायजोआव हाबगोन बे नङा, नाथाय जाया इसोरनि बायख'खौ पालन खालामो बेल'सो इसोरनि रायजोआव हाबगोन।" गोबां मानसिफ्रा बुंगोन, "आं जिसुनि नामाव भुतबो होखारबाय, बेमारिबो फाहामबाय, दानबो होबाय, लगनबो थाबाय, गुबुनाव थांनानैबो आं प्रसार खालामहैबाय।" इसोरनि जिउजों इसोरनि बायख'खौ पालन खालामाबा इसोरा बुंगोनलायनो, "आं नोंखौ सिनाया।" प्रेज द लर्ड। बेसेबांबा दुखु गोनां जागोन, बेसेबांबा दुखु गोनां जागोन बै दिना। मिसनारि मावलायबाय, मेघालयआव थाहैलायबाय प्रेसिडेन्टआ, गोबां नर्थ इस्टआव गिदिंबाय, खना खनला थांबाय, जिसुनि नामाव प्रसार खालामनायनि थाखाय दानजानो ओंखारबाय, होसोजानो नागिरबाय, जम जाबाय। जोबथानायावबा बुंबाय इसोरा, "नोंनि नामानो गैया प्रेसिडेन्ट।" बेसेबांबा दुखुनांथावना जागोन। बेखायनो जोङो दिनै सम जाबाय, जों आत्मायाव जों गुस्लायनायनि सम जाबाय। जोङो बाइबेलाव आं जोबोद मोजां मोनो, जेकुइस सखिय'नि जारिमिनखौ नोंथांमोना मिथिगौ। चिफ टेक्स कालेक्टर होननानै बुङो बिथांखौ। लुकनि 19:1 10 फरायोब्ला नुनो मोनगोन, बेयाव सखिय'आ आत्माजों गोसोजों बियो जिसुखौ नागिरदों। गोदोनि दिनाव खाजोना खांग्राफोरखौ मा बुङोमोननो? पापि। बे सोरनिबा जाखोमादों, बारा लाबोदों, बेयो लुथिदों, बेखायनो पापि बुङोमोन फैसा लाग्राफोरखौ। फैसायानोथ' जुदासखौ नोरोगाव हरदों, नंगौना नङा? फैसानि थाखायनो जिसुखौ जुदासआ फानदों। जुदि बियो ट्रेजारार नङामोनब्ला हयथ' बे खामानियाबो जानाय नङामोन खोमा। फैसाखौ माखासे नुबाय, फैसाखौ मोननायखौ नुनानै बियो मा जाखो होनना बुंदों? लुब जाबाय। बेसेबां राङाव फानदोंमोन जिसुखौ? बेसेबां राङाव? 1.5 कुरि, मा बुङो? 30 टका ना? 30 टकायावनो फानबाय। जा साबगोन 30 टकायाबाबो आरोना। बै समनि 30 टकाया दानि लाख कौटि टका जानो हागौमोन। दिनैथ' हाजारबो नंला, लाखसो, कौटिसो ना? थाखा गोनांफोरनिया जोंनिया 1000 मोनबानो बाब्रे बाब होनना बुंगोन, नंगौना नङा? 2000, 20,000, 30,000 मोनबाथाय बा मोनबायलै दिनैबाथाय गरम जानोसै ना, नंगौना नङा? 1 किल' दांखाखौ दिनै अमा बेदरखौ जालायनोसै, थिगसे जागोन, 5,000 मोनबोदों नङा जानोसै ना? गुबुनफोरनियालायनो जों बुङो, जोङो सावरायो लोगोफोरजों आरो जों मिथिदोंबो, 5,000आ जथा पालिसजों, जथा पालिस खालामनायसो 5,000आ। 1 लाखआ साहा कापसेनिसो दाम होननानै बुंदों। सीता आम्बानी ना मामोन बिथाङा? मा एसियानि टपमोन बिथाङा, दाखालि बावै हारिदों बिथांमोना, आदानिजों हारिनानै थादों। बिनि हिन्जावनि साहा कापसेयानो 3 लाख। जोंनिया 3 लाख मोननांबा पालङा ना बै समाव लुद्रायलायगोन, नंगौना नङा? लुद्रायलायगोन, 3 लाख। गारि बायगोन सालाखौ सेंग्राफ्रा, KTM दांखागोन, नंगौना नङा? दानियाथ' KTM सो आं सेंग्राफोरनिबो बुंगोन दा, KTM
मिनिंखौ मिथियो दा KTM-खौ सोर सोर दं KTM? सोरहा सोरहा दं KTM? बाइक गैया? Praise the Lord. नोंथांमोनहा KTM बाइक गैया थिग जादों। KTM बाइकनि फुल फर्मखौ मिथिगौ? किनिले तुमि मुरिबो। नंगौना नङा? किनिले तुमि मुरिबो। आंनियाव हाइवेआव बाफ्रोम बानायो लुद्राय लुसिम फैनायानो मेरला जायो। এই रेसाव नुयोना टिभियाव ना गेमाव ब्रिं होयो आंनिया गिदिंनायानो टार्निंआव बापरे बाप जानोसै ओरैबादि बिर होयो इसोरासो मिथिगोन आरो मबेयाव मोनहैगोन थुख्रा थुख्रिबो जायो होमबा अबसे मब्लाबा जोंनियाव सासे नेपालि दङ डिमाकुसियाव फिसालाया बिराद अख्रानो KTM नांगौ आरो बायना होबाय सरि बायना होबाय मा खालामनो फिसालाया आदानिया गोग्लैनाया मोजां खोनासं नेपालि आरो KTM-खौथ' जे दखान होयो बिसोरा बायनानै होबाय मेट्रिकबो पास जाबाय नामा होनदों एखेबारे मा खालामदों होनना बुंदों ओरैबायदि सलायनो डिमाकुसियाव बिब्दि गैया आरो दाथ' आरो हाइवे जाबाय ब्रिं सलायलायनो ब्रें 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 होनलायो आरो सिब्रुमा गाबनाय बेबायदि माबा आरो मानो बिनिया सोर फाग्ला दोङो बाइकखौलाय बिदि सलायलायनो हेन्देलखौ ओरै खालामलायनो ओरै आरो यें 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 KTM बाइक এনেকা চলাই বুলি কৈছে আমাৰ ডিমাকুছিৰ এজন আছে চৰি মই অসমীয়াত ক'বলৈ পাহৰি গৈছোঁ পাপাই একেবাৰে চাবলৈ নোৱাৰে এতিয়া অহংকাৰ হ'ল টকা লাগে পইচা লাগে কি লাগে তেল ভৰাব লাগে नुदों आंना सेंग्राफ्रा KTM लायो पालसार लायो सानसेखालि आरो पालसार लादों 120 ना 220 लाबाय मास्टर आंखोल बिफाफ्रा बायना होबायदां सेबबाय फैदों आरो साथामसो फैदों गाननायाबो जेने देलाङा लोगो सासे दङ आरो मोजांथार केबन दामो बियो बिनिफ्राय जोंनि बाइकआ हामा जादों आरो खैराबारियाव सिनायगौना खैराबारि बे टार्निंआव आरो रतन बर' आदा दं आरो बेयाव मेकानिक बेयाव जों बनायनो होदों आरो जोंनि बाइकखौ साथामसोआ 220 लाबोदों मा गारि लाबोदों नायस्लाबाखै गारिया हले दामि फैनानै बे जिरायग्रायाव गिदिंनायाव दुब्ला जफैदों आरो दबनो गारिखौ दोननानै ओरैबायदि बख'दों आं नायदों बापरे बाप सेंग्राफ्रा जादों खानायफ्रा रथिं रथा एत्ते बिथिं आरोना दानियाथ' ओरै ना बख'बाय खालामदों ओरै होदों आरो नायदों होबाय फाननाय बिदिखौसो जि सोबदों गुफुंलायनो सोबदों आरो अब्ला आंखौ बुंदों मा लाब जाखो ना 220 पालसार सलायबाय बिरि सोबोबा सिगारेट सोब नङा दामिखौ सोब सिगारेटखौ सोबस्रा नङा ना कोट गाननानै दामले बेयाव जिरायबा आंखौ माबायदि नुगोन मानसियावनो कोट गानदों हायावसो जिरायदों बुंगोन बाना जानाय नङा बिदिसो जागोन कुनुदिन गानफेराखै ABCDबो रोङा दांलै बियो नङा 220 सलायलायनाय मानसिया बिरि सोबो होमबा सिगारेट सोब गोलाव एसे दामि होदोंमोन आं सोबफेराखै एसे मोजां नुगोन नंगौना नङा दा बे आरो बै नेपालि आदाया बुंदों जाहैदों फिसालाखौ KTM-खौथ' आं बुंबाय किनिले तुमि मुरिबो दानिया बिनिया उल्था जाबाय किटिया मोर लरा मुरिबो जालायबाय किटिया तुमि मुरिबो जाबाय KTM-आ बिनिया बिफायानो फिसाखौ सावहोदों मानो दुखु मोनदों बिफाखौ अहंकार खालामदों सै होदों बिनि थाखाय
जोंनि बिमा बिफाफ्राबो सावनो गोनां जागोन नंगौना नङा बाइबेला बुंदों सेंग्राफोरनिखौ फोजोबखालांसिया बांद्राय अहंकार जाबा थैनायनि बिसिनायाव गारगोन रेभेलेसनाव नाय नोंथांमोना जेब्लानाखि केन्सार जागोन एक्सिडेन्ट जाना आथिं बायगोन माबा मोनसे जानानै बेमार जागोन अब्लासो बुंगोन इसोर जों नुयो हस्पिटालाव जों नुयो गोबां सेंग्राखौ जों नुयो गोबां गाज्रि लामाजों थांनाय मानसिफोरखौ आं आसा खालामदों नोंथांमोननियाव बेबायदि इयुथफोर गैया आं आन्दाज खालामबाय थादों आदाया गिटार दामबाय थादों सानैसो दिनै इयुथ नुबाय आं सोंबाय थादों बिखेखै आंबो इयुथआव दङखाय दासिम हाबा जादोंब्लाबो बोरायथ'वाखै आङो लुबैयो जोंनि इयुथफोरा इडुकेसनावबो जौगानांगौ दामनाय देनाय मोसानायावबो इसोरनियावबो जों जौगानांगौ बेखायनो आं दिनै खावलायगोन नोंथांमोना बिदि अबस्थायाव दङबा गार नोंथांमोना सावदाला इसोरखौ रागा दाफोजों सिख्लाफोराबो एक्सपार्टथार मबाइल थुनायाव दानिया सिख्लाफोराबो ना नंगौना नङा मबाइल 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 आरोना जानायखौनो दोनथ'गोन मबाइलखौ दसेबाबो ओरै बोर लागोन नंगौना नङा गासैखौबो दोनजोबनो हागोन खिन्थु मबाइलखौ हले हाया नंगौना नङा आंनिया दाखालि हिनजावा एसे नायहांदोंमोन आरो मबाइलखौ र' माबा प्रग्राम नायनो जादों आरो बोर लादों लोगोफोरखौ नायदो आरो बे बुंदां हिनजावखौ नोंलाय मिसनारिनिसो हिनजाव ना बेलेगनिसो हिनजाव नोंलाय आंथ' जानाय नङा सासेयाथ' बिराद अख्राथार गार' हिनजाव मोननाया मोजांथ' हिनजावा थाङाब्ला आंखौ होखानायसो एरा दांमारगोनलै आंनिया दुब्बा दुब्लि बाक्सानिसो होखागोनबा आंनिया जाखायो आरोना गारना थांगोन हिनजावा गिदिर नङा जोंनिया इसोरासो गिदिर जों इसोरनि खामानिसो मावनो फैदों बेबायदि आरो नंगौ हिनजावखौबो गारनाङा आं बुङाखै हौवाखौबो गारनाङा आं बुङाखै जों इसोरखौ प्रायरिटि होग्रोनांगौ सिगां आं बुंबाय एसे इयुथफोरनि थाखाय दा जों नुदों बै सखिय'आ मा बुंदों सासे थाखा फैसा लाग्रा धन भरालिबाबो ट्रेजारारबाबो बिनि आत्मायाव इसोरा खोथा बुंदों आरो बियो सानसेखालि मा खालामदों जिसुखौ लोगो हमनो थांदों नागिरदों जेब्लानाखि बे जिसुखौ लोगो मोनहैदों माने मानसिफोरनि गेजेराव बे हायथाथालाय जिसुखौ नुवाखै लाइक माने आं बायदि हायथाथा आरो आंबो एसे हायथाथासो नाना बांगालालाय मा जानला मोनला बुंबाय थादो जादों दाबो फोजोबनो रोंला नामा माबाय नामा हायथाथा आरो बे जिसुखौ बिराद लोगो हमदों सेस्था खालामदों बेखायनो बियो बिफां गोजौआव गाखोनानै जिसुखौ नायदों आरो जिसुआ बुंदों सखिय' नोङो ओंखारदों आं दिनै नोंनि न'खरावनो आलासि जानो थांदों बापरे बाप ना मा गोजोननायनि रादाब जानो हागौ सखिय'आ दानाय गुबुलायनाय द्रोद फैबाय खोमा ना नंगौना नङा गंगं गाखोनाया दानाया गुबुलायबाय द्राद नंगौना नङा गंगं गाखोग्राफ्रा एक्सपिरियेन्स दंना गैया ना आंना ओरै दङ आङो सानसेखालि बै दाउ फिसा फिसा गाबग्राया थिप थिप होननाया बिरबायग्राया गोजौआव आंनि न' खाथियाव हाननो नागिरदों आरो बिराद गोजौथार गया आं गाखोबाय आरोना बै दाउस्रिया गाबबाय आरो गाखोनायाव स्रे गाबबाय सैमाफोरा सोंखावबाय आं गाखोनाय मालिकआ नुबाय बाब्रे बाब दंफाङावसो गाखोदों मानो गाखोदों नोंलाय आफानो खोन्थाहरबाय आरो
एइदो खोन्थाखौ ना फैबाय आरो बहलै बियो होनना नागिरफैबाय आरो ना ओरैबादि स्पिडआव फैयो गोजौनिफ्राय द्रोद फैयो आरो जामजोबलायदों नैबे गुदुं जाजोबलायबाय निस्सय सखिया बिदि जादों नंगौ नङा सखिया बिदि जादों नंगौ नङा जादों सखिया जादों मानोना बियो जिसुखौ लोगो हमनो नायनो बियो गोसो जादों जिसुनि बेबायदि खावलायनायखौ मोननानै आरो सखिया जिसुखौ गावनि न'खराव नाजावनानै बियो बुंदों गावनि गोसोनि खोथाखौ बुंदों शेयार खालामदों आरो बियो बुंदों जेब्लानाखि बासायजानाय परित्राननि खोथाखौ मोनबाय सखिया बुंदों आङो जुदि सोरनिबा लाबायबा थगायबायबा आं दिनै दाथियै बुंदों आङो बिथांमोननो 2 गुन होगोन प्रेज द लर्ड आंनि सम्पथिफोरखौ फाननानै हावरियाफोरनो आं दान होगोन हालेलुया बुं हालेलुया जिसुआ बुंदों दिनै बासायजानाया नोंथांनि न'खराव फैबाय नोंबो आब्राहामनि फोलेरनि सासे जाबाय प्रेज द लर्ड सखियनि बे गोसो सोलायनाय सखियनि बे इसोरनो गावनि गोसोनि साननायखौ बियो एक्सप्रेस खालामदों आरो बियो खुसि जादों आरो बै दिननिफ्राय बियो सखिया गोदान जादों जोंनि जिबनाव बेबायदि सोलायनायखौ जिसुआ नागिरो आङो गोसोखाङो जोबोद दुखु मोनो आं जेब्लानाखि फरायदों दार्जिलिंआवसो फरायदों नालाय आंनिया सर्ट कर्ससोमोन बाइबेल कलेजआ आंनि प्रिन्सिपालनि हिन्जावा कहिमानिफ्रायमोन नागा मानसि आरो बियो नेपालिजों हाबा जादों आरो आङो जेबो इंलिसाव दालमोन आङो माबायदिमोन बर' मिडियामाव नालाय आंखौ इंलिसाव जेबो रोङा बुजि मोनो आं बुंनो हायामोन आङो खिन्थु आं इउथनि खामानि मावदों आं बेबायदि बाइबेल कलेज फरायगोन सानफेराखैमोन आं टेकनिशियान टिभि मेलेरिया नायग्रा नङा माने मिथिगौना टेकनिशियान डक्टर होननानै बुङो बेयावबो 1.5 बोसोरसिम खामानि मावबाय आङो जब जादोंमोन आंहा गभर्नमेन्ट जब आं बेखौबो गारनानै फैदों इसोरनि नामाव प्रेज द लर्ड जेब्लानाखि हाई स्कुल फरायदोंमोन आंहा सासे 3 स्टार आंनि आदै जानाय कार्बि आंलंनि खोरजियालांनि हरसिंगायाव मेघालयआव सासे पुलिस अफिसारमोन बिथाङाबो लिंहरनानै आंखौ जखा लालायबाय पुलिसबो मोननोसैमोन आं क्लास 9 फरायदोंमोन आरो 8निफ्राय प्रमोशन जाबायमोन आं बेयावबो फेलें थांबाय आरो आं जेब्लानाखि टेकनिशियानखौ गारनानै फैदों 5 टाइम डाक्टर आंनि न'खराव फैदों बेनो आं खारखोमानानै थादों आङो मिडिल क्लासनि मानसि न'खरनिफ्राय धोनिबो नङा गोरिबद्रायबो नङा गेजेरनि आरो इसोरा आंनि आफाया लेखा रोङा आइयाबो लेखा रोङा उन्दैयावनो बिफा थै जानायलाय हा हु दं मालायनियाव थानानै न'खरफोरखौ खुंदों बिसोरो खिन्थु आइनि न'खरा धोनिखामोन दा राननानै एसे खम जाबाय बिसोराबो बिनिफ्राय आं इउथनि खामानि मावबाय गोबां जायगायाव इसोरनि प्रग्रामफोराव थांबाय आङो सानबाय आंनि आदा सासे दं बेबो बुंबाय भाइ नोङो बाइबेल कलेजावनो थांदो सर्ट कर्सआवनो फरायनो थांदो आङो अब्ला दे थांसै होनबाय आंनो मोनसे फर्म हरबाय आरो अनलाइन आङो साबमिट खालामबाय आरो थांबाय 2 weeks माने 2 हप्तासो मोनसे डेडिकेसन मोनसे माबा सार्भिस खालामदों आरो गथाय थानायनि बे 2 हप्तानि उनावसो क्लास खालामनो मोनगोन हायोना सोरबाया हायाना
सोरबाया हाया बेखौ बिसोरखौ थिनहरफिनो आरो बे क्लास खालामनायावबो जुदि हायाब्ला। बेनिफ्राय आङो जेबो रोंथारा, इंलिसखौ बुजि मोनो, बुंफिननो हाया। आङो नायबाय, नटिस होदों आरो बर्डआव नायबाय आं टिचारफोरा बबेनिफ्राय फैदों। नुबाय इण्डियानिफ्राय सासेल' कर्नाटकानि डक्टर जन बिली होननाय, बाद बाखियानो फरेनारफोर गोजासो। अब्ला आं बादावखांबाय आरो आं गिनायबो मोनबाय आरोना। आंखौ प्रिन्सिपाला बुंदों, प्रेजेन्ट नों गिनो नाङा, इसोरा नोंखौ गाइड खालामगोन। अब्लाबो गोसोआ मानिया। बेनिफ्राय जेब्लानाखि इंलेन्डनि सासे गिबि क्लास खालामनो फैबाय, सुजान मेडाम होननाय हिनजाव मानसि आरो सिख्लाथार जाबाय आरो बाप रे बाप माथोलाय गुफुरसो। इंलेन्डनि इंलिसाथ' बिराद ओरैना, आंथ' रोंनाय नङा होनदां। प्रिन्सिपालनियाव हाबबाय आङो अफिसाव, सार बुजि मोननाय बायदि लासैयै फोरोंनो, सिन्था खालामना जादों। क्लासा खामजेनबाय, बिराद गिथाव बाथाव इंलिस बुङो, बुजिस्लाबै। अब्ला आं मा खालामनो, लिभफोर होयोना रेस्ट खालामनो, रिफ्रेशमेन्टफोरनि। अब्ला आङो थोंजोङै बाइबेलखौ लानानै गोजौ बिल्डिंआव थांना जोबोद प्रार्थना खालामोमोन आं गाबै गाबै। आरो इसोरा बुंदों, प्रेजेन्ट आं नोंजों दं। दिनै इसोरनि अननायजोंसो बे समखौ आं मोनदों। प्रेज द लर्ड। आरो आङो गोसोखांदों बै मेडामखौ। आङो ह'मलेस पिपल, दुखुथिया न'खरफोरखौ जोबोदनो मोजां मोनो। जायफोरा बजाराव, जायफोरा लामायाव ओंखाम थानायफोरखौ मोनजायालासे दिनै दुखुआव दं, बिथांमोननि थाखाय जोंनि कलेजनिफ्राय सानफ्रोमबो शुक्रबाराव ओंखाम ओंख्रि बनायनानै फुङावनो 3 बाजियावनो थांनांगौमोन। मिथिगौ दार्जिलिं बायदियाव माबायदि गुसु, 10-12बाबो सानानो ओंखारनो थान जायो बेबायदि। आरो जोंनि मेडामा थांनानै मा खालामो, नायथावा, जोंथ' खाथियावनो थाङा। बेबायदि मानसिखौ नुयोब्ला बिसोरो बै जाबोरनिफ्रायबो खनखांनानै जायो, बै गारनायफोरनिफ्रायबो खनखांनानै जायो। नाथाय जोंनि मेडामा थांना बेखौनो मा खालामहैयो, हेलौ होनदोंबाथाय बै बिबायारिफोरा मेडामनि खाथियाव खारबोजोबोमोन। आरो मेडामा बिथांमोनखौनो बामख्रबनानै मा खालामो, किस खालामनानै प्रार्थना खालामना होनानै साहा, ओंखाम, बिस्कुटफोरखौ राननानै। प्रेज द लर्ड। बेयो मोनसे इसोरनि कल। बिथाङा मिनिस्टार दंलायो बिथांनि न'खराव। गोबांथार गिदिर फरायनाय, बेंगालराव सार्भिस मावनानै फैनाय, बेखौ नागारनानै दिनै बे खामानिखौ मावदों। मानि थाखाय? जोङो जेन इसोरनि रायजोआव थांनो हायो, जों इसोरनि ग्रेसखौ जेन जों मोनो। सानसेखालि गारियाव लांदों आंखौ, बयनिख्रुइ गासै स्टुडेन्टनि भितराव आं इंलिस बारा रोङा नालाय आंखौनो लाबथिङो आरो फोरोंनो थाखाय। आपेल बायदों, बिस्कुट बायदों, गारियाव हाबदों आरो आंखौ। आं सानदों लामायाव मोनजागोन, लामायाव मोनजानो हागौ, जारनिया गोजान जानो हागौ। थांबाय थादों गारियाव। राखि होबायना मेडामा, राखिलाय जाबाय आरो ड्राइभारखौ राखिबाय। गारिनिफ्राय ओंखारबाय, बे थांबाय, प्रेजेन्ट बिस्कुटआ लाबो, आपेला लाबो। लांबाय आरो बेयावबो जिरायना जागोन दा, बहा जानो। सासे हावरियानोसो, बियो बिस्कुट आरो आपेलखौ दानो होबाय आरो बियो बुंबाय, जिसुआ नोंखौ प्रार्थना खालामबाय। प्रेज द लर्ड। जोंनि खामानिया दिनै बिदि। डक्टर बिलि ग्राहाम, बुहुमनि बयनिख्रुइबो स्पेसियेल गस्पेल प्रिचार, दिनैबो उनावबो आरो रावबो फैनाय नङा बेबायदि। थांनाय 18 सनाव बिथाङा थैलांदों। बिथांनि प्रेयार हलाव रावबो हाबनो हायामोन।
थैखांनायनि 6 मासनि उनावसो प्रेयार वारिफोरा हाबनो हादों। जों जेरै मोनसे लामाजों हानि लामाजों मोसौखौ होलाङोबा मोसौनि आथिङा सिन थायो, नंगौना नङा? डक्टर बिली ग्राहामनि प्रेयार सेन्टार अर्थात प्रेयार टावारालायनो आन्थु गोथौ गोथौ हाबनाय न'खथामोन। मानो? बियो प्रार्थना खालामोमोन। आन्थु खारिनो बैयाव दामलिबलि जबाय थानायानो बे बांगाला बेसे गोबाव बुंबाय थादों, मानो फोजोबाखै बिदिसो जागोन ना? जों हागोन, जों हाया। जोङो सानसे प्रार्थना खालामनायजों 10 मिनिट प्रार्थना खालामनायजों साननै बाइबेल फरायनायजों इसोरनि रायजोखौ जों मोना। जों सानफ्रोमबो कन्टिनिउ प्रार्थना खालामनायजों, प्रेयार लाइफजों, बाइबेल फरायनायजों, इसोरनि आज्ञाखौ पालन खालामनायजों, गुबुनखौ सहाय होनायनि गेजेरजोंसो इसोरनि ग्रेसखौ जों मोनगोन रायजोफोर। बेखायनो जों दिनै जों जानांगौ बे जोबनाय मुगायाव बै ख्रिस्टमासआ बेखौसो जोंखौ बुंदों। जिसु जोनोम जानाया बारलांबाय, थैनायाबो बारलांबाय। जोंनि आं बुङाखै ख्रिस्टमासखौ पालन खालामनाङा, नांगौ, पालन खालामनांगौ। जों ख्रिस्टमासआव जों जिसुखौ मोननांगौ, जों माबा मोनसे मोननांगौ। जानायजों लोंनायजों बांद्राय नङा, गाननायजों जोमनायजों बांद्राय नङा। गाननाया मोजां, जानायाबो मोजां। जिसुआनो जुदि गैयाब्ला बे मिनिंफुल जानाय नङा ना, मिनिंलेस ख्रिस्टमास। दिनै बिली ग्राहामआ बुंदों, बिथाङा इउएनअ'आव हांख्रायजानाय सासे इडुकेटेड पार्सनमोन। आमेरिकानि प्रेसिडेन्ट जानो बिथांखौ लिंहरदोंमोन। नाथाय बिथाङा सोरनि प्रेसिडेन्ट जादों? गोरिब गुन्द्राफोरनि प्रेसिडेन्ट जादों, इसोरनि मुंखौ लानानै। आरो बै दुखिया हावरियाफोरखौ लानानैसो बिथाङा इसोरनि खामानिखौ मावदों। जेब्लानाखि बिली ग्राहामआ बे दुखिया दरिद्र मोनजायैफोरखौ नुदों, बियो सिखारनो हायाखै, थानो हायाखै। बिनि गोरबोआ, बिनि हार्टआ गावनि बिमा थैनाय बायदि गाबनाय ओंखारदों होनना बुंदों, जादों होननानै। जोंनि जिबनावबो बेबायदि जानो नांगोन। दिनैनि दिना बेनो। आङो जोबोद गोलावैनो बुंलांबाय, निस्सय नोंथांमोना आमोनि नांदों। बेखायनो बे समा जानजि खाफ्रानायनि सम। जोङो इसोरनिफ्राय गोजानाव दङब्ला जों फैफाफिननायनि सम। जेरैहाय सखिय'आ इसोरखौ नागिरनानै फैदोंमोन, जेरैहाय निक'डेमासआ सासे गोरों मानसिमोनब्लाबो जिसुनियाव बियो सोंफैदोंमोन, जोंबो दिनै बेबायदि इसोरखौ नागिरनो नांगोन। आंनि खाथियाव बेप्टिस्ट चार्च दङ। जोबोद गिलु बालु बेप्टिस्ट चार्च। 25 बोसोर जायाखै, 23आवसो जागोन। सेंग्राफोरखौ नायोब्ला, सिख्लाफोरखौ नायोब्ला सासेबो फरायै गैया। सोरबाया SBI नि मेनेजार, सोरबाया शिलं मेघालया हाइकर्टनि लयार, सोरबाया डक्टर, सोरबाया प्रफेसार। बेबायदि गोजाजोबसै। मानि थाखाय? आंनिख्रुइबो जुनियर गोजासै। मानि थाखाय? आरो बिथांमोना मेघालया सुनिबार आरो देवबाराव बन्द जायो। बिथांमोना मा बेग लानानै जोंनि रुमाव फैयो, फैनानै बुंफैयो, सार जों फैदों इसोरनि बाइकखौ फोसावनो थाङो, अननानै प्रेयार खालामनानै हर। बिथांमोना ट्रेक लानानै, आंखोल बेगाव ट्रेक लानानै, बे उनजों बानाय साथा लानानै, दै लानानै बबेयाव थाङो बिसोरसो दङ आरो इसोरनि बाइकखौ फोसावनो थाङो। प्रेज द लर्ड। जोंनिबा नंगौना नङा?
नोंथांमोननियाव गैया आं बेखौ बुंदों, आं आसा खालामदों गैयाबो, नाथाय नोंथांमोननियाव बुंदों जोंनिथिं दं। एसे फरायबाथाय हाखोनो गानाय नङा, नंगौना नङा? नंगौना नङा? बिमाफोरखौ दमसो होगोन, नंगौना नङा? आगोलनि ब्लेक एन्ड व्हाइटआलाय मा मोनदों नोंलाय जानोसै आरो गोजा गानबाबो गुफुर, गोसोम गानबाबो गुफुर, गोथां गानबाबो गुफुर, बे जुगनि मानसि नों फरायगोन, नंगौना नङा? ब्लेक एन्ड व्हाइट जुगनि, नंगौना नङा? जों गासैखौबो रोंगौ। 21 सेन्सुरिनि जों सेंग्रा सिख्लाफोर, ख्रिस्टियानफोर बिदि बुंना लागोन, नङाबा फोद्दादा, नंगौना नङा? फोद्दादा चेलेन्ज गोनां। बेखायनो जों, आं फरायनाङा बुङाखै, फरायनायजों लोगोसे स्पिरिचुवेल लाइफआवबो जों देरलांनो नांगौ। जोंनि दैदेनगिरिफोरानो ख्रिस्टियान मानसिफोर गोजा जानांगौ, इसोरखौ मोननाय मानसिफोर, मिनिस्टार जानांगौ, MLA जानांगौ, नंगौना नङा? नंगौ। मास्टारफोर, प्रफेसारफोर, डक्टरफोर जानांगौ। जों लोगो मोनदों प्रफेसार मावलायनाय, गुसुङै टेस्टिमनि होनो होदों आरो ग्रिटिंस आंखोल थुथु मावदों आरो हानथियाव जानाय नंलादां दे फोद्दादा बाहेरावबा थिफुदला ना, नंगौना नङा? आंनि आदाया थोंजों बुंखायो आरो सासे दं, इसोरखौ नोङो मोनाब्ला नोंनि सम्पतिजों, नोंनि महर मुस्रिजों, नोंनि लेखाजों इसोरनि रायजोखौ नों मोननाय नङा। सासे उन्दै बिनि सारेन्डार जानाय दा गोदान बेप्टिस्टनि मिसनारि दङ, बेथ' एखेबारे थोब्लाखासो, लाजिनांगोन नोङो होनना बुंगोन बियो। इसोरखौ मोनाबा बिदिनो जागोन, जों लाजिनांगोन नैबे मुगायाव। बेखायनो बिमाफोर, बै बेप्टिस्ट चार्चनि गथ'फोरा मानो जौगादों? पास्टरा बुंदों, आं जेब्लानाखि थांबाय, बे चार्चनि बिमाफोरालायनो कम्पानियाव मावजोबग्रासो, मोजां नङा न'खरा, कम्पानियाव। आं थानायाव आसाम साइडआव, मेघालय साइडआव, बर्डिंआव कम्पानि गोजा, हाजार हाजार मानसिफोर दङ। आरो कम्पानिफ्राव मावनानै बिथांमोना गथ'फोरखौ फेदेरदों। साननि समाव बिथांमोना फैदों आरो गथ'खौ लानानै पास्टरखौ आखाइ होयै होयै दांहोनानै प्रार्थना खालामदों जाहैदों। दिनै बिथांमोना इसोरनि आशीर्बादजों गिदिर गिदिर फरायबाय, साख्रि लाबाय, बिमा बिफाखौ रसन खालामबाय, चार्चखौ, मण्डलिखौ रसन खालामबाय, ओनसोलखौनो दिनै रसन खालामदों। प्रेज द लर्ड। जोंबो बेबायदि जानो नांगोन, उनफिननानै जों थानो नांगोन। जों गोबां फरायनांगोन, गोबां साख्रि मावनांगोन, दान होनांगोन, मिसनारि गारनांगोन। जोंनि थांखिया बेनो। जों जुदि जिसुखौ मोनबायब्ला, बासायजानायखौ मोनबायब्ला, गुबुननोबो जों होनो नांगोन। बाइबेलाव बुंदों, जननि 15 फरायनानै नायोब्ला नुगोन, जाय बिफाङा दानाय हरनानै फिथाइ थाया, आं बेखौ दाननानै अरावसो गारगोन। आरो बुंदों, जाय बिमाया गथ' होनानै फिसा खांनानै बारायलाङा, बिथाङा बाजिसो। जोंनि मण्डलिया जुदि बारायाब्ला, देराब्ला, बाजिसो होननानै बुंदों इसोरनि रावा। मा बुङो गथ' गैयैखौ, बाजि ना? बेबायदिसो जागोन होननानै। बेखायनो जोङो दिनैनि ख्रिस्टमासाव जोङो जिसुखौ मोननांगोन। जों आत्माजों परिचालना खालामजानाय मण्डलि जानांगोन। पौला बेखौनो बार बार बुंदों। दिनै नोंथांमोना माबायदि जागरण जादों, बे जागरणखौ नोंथांमोना हमनानै लाबाय था आरो आवगायलां, अब्ला नोंथांमोना आरोबाव जौगालांगोन। आं नोंथांमोनखौ बुङाखै, नोंथांमोना इसोरनियाव गैया, खामानि मावाखै आङो बुङाखै, नोंथांमोना मावदों। नोंथांमोना जौगादों मानि थाखाय? इसोरनि अनुग्रहनि थाखाय
इसोरखौ नोंथांमोना गिनायनि थाखाय मानि थाखाय मास्टर दं, मानि थाखाय लयार दं, मानि थाखाय साख्रि मावग्राफोर दं? नोंथांमोना इसोरखौ फोथायनायखायसो, इसोरखौ गिनायखायसो, इसोरनि खामानि मावनायखायसो ओंखारदों। सासेल' सिस्टारा लयार फैदों, गाबोन साब्रैया फैलायगोनलाय। सानैसोआल' मास्टर जादों, गाबोन साबा फैलायगोनलाय। नंगौना नङा? फैगोन, बांलांगोन। जों जुदि इसोरनियाव थायोब्ला, इसोरखौ फोथायोब्ला, नतुन सेराजुलि सेन्ट पल इंलिशआ रमक जमक सोलायगोन, गुस्लायगोन। बाइबेला बेखौ जोंनो प्रमिस खालामदों। मिजुफोरखौ नायहैथां, नागाफोरखौ नायहैथां, मणिपुरि अरुणाचलखौ नायहैथां। आंहा बांसिनानो नर्थ इस्टनि मानसिफोर आरो स्टुडेन्टफोरखौ आं बुंगोन, राङापारायाव फरायगोन, तेजपुराव फरायगोन, गुवाहाटियाव फरायगोन, शिलंआव फरायगोन। जोंनि स्टुडेन्टफ्रा इसोरखौ लानांगौ। नागा मिजुफ्रा, मणिपुरिफ्रा जेराव कलेजाव इउनिभारसिटियाव फरायो, साथामब्लाबो फेलोशिप थायो हांखो। साथामब्लाबो फेलोशिप थायो। क्राइस्ट हाउसआव थाङोब्ला नोंथांमोना नुगोन देवबाराव मोननै फेलोशिप जायो। नागाफोरनि, टिकलफोरनि, सेमाफोरनि। जोंनि कमिउनिटि हलखौनो भारा लादों बिथांमोना। माबायदि बिसोरो इसोरखौ गियो। जोंबो बेबायदि गिनांगोन आरो जों इसोरखौ जों लानांगोन। बे दिना गाज्रि। दिनैनि दिनखौ, गाबोननि दिनखौ जों मोनाबो जानो हागौ। गोबां इसोरनि मानसिफोरा प्रफेसाय खालामदों 2022 नोंथांनि थाखाय, आंनि थाखाय गिलु बालु दिनसो जागोन। कर'नानिख्रुइबो डेन्जारसो जागोन। बांग्रिंफोर जागोन, आंखालफोर जागोन, मानसिफोरा नस्थ' जागोन। गथाय बिश्वआनो, इसोरनि सृष्टियानो उल्थां फाल्थां जागोन। जों जुदि प्रार्थनायाव थायाब्ला, जों जुदि बाइबेल फरायाब्ला बेखौबो मिथिनो नङा। थिगानो नोङो सानजाहा सानाव ओंखारदों, सोनाबना हाबदों। आङो एसे देरलांबाय थादों, बोसोरा बारायलांबाय थादों, मोनजागासिनो दङ। दिनै KTM सलायबाय, 220 सलायबाय, दा खनसेयाव रयेल एनफिल्ड सलायलायगोन। पास्टरा दङ नोंसिनिया रेभारेन्डआ। तुरानिफ्राय गुवाहाटिसिम सलायनानै सिं साबुदांखो गेट दादा 16 बिजि लानांबाय आं मिसनारियानो। तुरानिफ्राय सलायगोन गुवाहाटिसिम, जालुकबारिसिम। बिदि आरो पास्टराबो गरमलाय बिसिनिया रेभारेन्डआ। महनि मोननाय फैसा खुस्राबो माखासे लादों बिसिनि। सिगांथिं आलायहोदों आरो बेगखौ गावबायाबो जोंबो लादों, गेजेरावबो लादों। सलायबाय सलाय जायो आरोना। होदो, आंहाथ' बेयाव हाबा जायाखै। पापा होनलायलांदों आरो बियो। होदो, आं बिरलायनाय, आंबो खम नङा गारि सलायनायाव। ओरैनो बेयाव 6टा सिलायाखै। मा सलायो इउथफोरालाय? 130, 120 स्पिड जो होगा होगा देखा जाएगा। सिंगेल नालाय बै समाव दा एसे गियो आरो आंखौ। दब थैना थांगोन, हिनजावा बान्दि जागोन जायो। थाब नांगोन जानोसिदा जानाय नङा, लासै स्ल' खालामनांगोन आरो बिदि सानो आरो बिसोर। दा आं बुंनाया बेनो, जोङो गुस्लायनो जों नांगोन। इसोरा नोंनि मावबोनायखौ हिसाब खालामा होननानै बुंदों। नोङो जिसुखौ लानानै, नोङो ख्रिस्ट'खौ लानानै, ख्रिस्टियान जानानै इसोरा आं फोजोबबाय लास्टआव लाबोबाय। नोङो दा नुदोंमोन, इसोरनि खामानि मावदोंमोन, नोङो दुस्थुमोन, नोङो थगायग्रामोन, नोङो मानसि सिथारग्रामोन, इसोरा बेखौ नाया होननानै बुंदों, पासखौ नाया। नाथाय इसोरा नोंनि फिनिशिंखौसो नायो होननानै बुंदों, फोजोबहैनायखौसो। प्रेज द लर्ड। नोङो माबायदि जिसुखौ लाना फोजोबहैगोन जिबनखौ, माबायदि नोङो गावखौ दैदेनलांगोन बेखौसो नायो। मानसिफोरा बुङोमोन सखियावखौ, बिनि न'आव हाबबानो बुङोमोन, मा बुङोमोन? एखे थगायो बिसोरो। सखियनि जा लोगो,
स्वयं जिसुखौनो बुंदों फरायसाफोरा खालि सखिय जिसुआ फैबोला सखियनि न'आव हाबो। इसोरा बुंदों जाया गासैबो गारना गोसो सोलायना फैयो बेखौसो इसोरा नायो। जोबनायसिम जिसुखौ हमनानै लाखिनायखौसो इसोरा नायो। ख्रिस्टानमोन इयुथबो सलायबोदोंमोन, दैदेनगिरिमोन, नाया जानाय नङा जिसुनियाव। गोदो बावगारबायना मा सनावमोन लायबा जानाय नङा आरोना, बेबायदि जानाय नङा। जिसुखौ लानानै दावगालांनायासो। जोंबो इसोरनि खामानि मावनायाव दावगालांनांगोन। दिन जोरुन बाग्लारिया बुंदों जाहैदों, बै आदाया बुंदोंमोन ना, जोङो जोबोद लेट जाबाय, बिथाङाबो फेल खालामदों। आरो गोदोनि रेभारेन्ड नंला बिथाङा, कमप्लिटलि ओरैबायदि स्पिड जाबाय, मानसिया एसे बोरायलांबाय खिन्थु एसे स्पिड। एक नम्बर खामानियानो प्रसार खालामनाय, इसोरखौ मिथिहोनाय, मानसिनि आत्मा बासायनाय। जिसुआ बेनि थाखायनो फैदों। बे खामानिखौ बिथाङा हमनांनानै मोनाखै। बेखायनो दिनै जोबोद खस्थ' खालामो बिथाङाबो। बेखायनो जोंबो बे खामानिखौ सुरु खालामनांगोन। नागालेण्डआ 2030 सिम आंगोल 10,000 मिशनारि बनायगोन। 200 crore बाजै 200 crore सरकार मोनसे। माबायदि जागोन? मिज'रामा 89 crore थांनाय बोसोरनि बाजेटआ मिशन फाना। जोंनियालाय बहल लाख थांनो, क्ररखौ बुंनो नांला, दानदो लागानो थाङाना, नंगौना नङा? लागानो थाङा। लाजिगोन जों बिसोरजों गसङोब्ला। मणिपुरनिया आंखौ एसे लाजि फोनांदों। नर्थ इस्ट क्रिस्टियान काउन्सिलनि मोनसे मिटिंआव आं दङमोन, मैया शेयार खालामदोंमोन आं। मिज'रामाबो गावसोरनि मावनाय थेनाय होनाय गासैखौबो बुंबाय। नागालेण्डआ बुंबाय, अरुणाचलआ बुंबाय, आंनि भागोआव फैबाय, आं आसामनि जानानै बुंबाय। आं बुंलांबाय आरो जोंना मानसियाथ' दोंसाबो फैसा होनो हाया आरो जोंना बाहायनो हाया, बिदि जाबाय आरो। बेखायनो जों बाहायाखै। मणिपुरनिया सासेया फैबाय, आंनि सिबो गाहाय थेबखौनानै दांना होबाय आरो। सोंग्राखौ बुंबाय आरो, मिजु नालाय बि जेरुसालेमाव थायो, बिथाङा फैदों। सार, मणिपुरावथ' दासिम इसोरनि अननायाव इसोरनि खामानिया दावगालांगासिनो दं। जोंहा मानसिसो गैया मावग्राफोर, होनायाव थिग दं होननानै बुंदों। आरो मा बुंदों बाइबेलखौ लानानै? आं बावगारबाय, गसपेलाव दङ, लुकआव ना मा दं? मा बुंदों? नाजावनायनिख्रुइ होनायाव बांसिन दं बोरा। इसोरानो बुंदों, जिसुआ। मालाखियाव चेलेन्ज खालामदों इसोरा, नोंसोरो हो, आं नोंसोरनो होयोना होआ नोंसोरखौ आं प्रमान खालामगोन। नायाखौ एग्जामाइन खालामनानै नाय। नोंथांमोना थिंजों होयोब्ला आं थलजों होगोन होननानै बुंदों। थलखौ मिथियोना? बै माइ सुग्रायसिनि गिदिर नुदोंमोन आं एसे फिसायै। जों थिंजों दा सुयो। जों थिंजों होयोब्ला थलजों होगोन। जों सामसजों होयोब्ला गारबा गिदिरजों होगोन। गारबा होनोदां ना? स्पन्ज गिदिरखौ स्पन्जजों होगोन होननानै बुंदों। इसोरा बे चेलेन्जखौ लादों। बेखायनो जों दिनैनि दिनाव सिरि मोननायनि समा जाबाय। जेसियानि आइजाक 61 सिखांदो आरो जोंदो। दिनै बासायग्राखौ नोंथांमोना मोनबाय, बासायग्राया फैबाय। दिनै जों जिसुखौ मोनबाय। जोंदो, जोंनि रेसपन्सिबिलिटिया बिदि। जों जिसुखौ नाजावनानै जोंदो। जोंनि जोंनायनि गेजेरजों इसोरखौ मोनै मानसिफोरा जों मोनो। बेखौसो जोङो मावनो नांगोन। आं गोलावै बुंलांबाय, अननानै नोंथांमोना बाबाय, अननानै आंखौ खेमा खालामदो
आं बेखिनिखौनो बुंदों। आं सासे मिशनारि एज ए इभान्जेलिस्ट हिसाबै आं बांसिन माबायाव इसोरनि प्रसाराव बांसिन गुरुत्व होयो आरो बाइबेलाबो बेनो। बेखायनो आं मिशननि बांसिन खोथाखौ बुंदों। बाइबेला नोंथांमोनखौ बुङाखै आखायाव बाइबेल लानानै इसोरनि खामानिखौ मावनो थां। नोङो जेराव दं, नोङो हाजिरा मावग्रा जानो हागौ, नोङो मास्टर जानो हागौ, इन्जिनियार नोङो जानो हागौ, नोङो डक्टर जानो हागौ, बिनि गेजेरजोंनो नों कलेज स्टुडेन्ट जानो हागौ, बिनि गेजेरजोंनो नोङो इसोरनि खामानिखौ मावदों, नोङो सायख'दों। बेखौसो इसोरा जोंनिफ्राय लुबैदों। आरो जोंखौ बासायनायनि गुबै उद्देश्यआ बेनो। आदमनि गेजेरजों इसोरा मोनसे पारफेक्ट इसोरनि फोलेरखौ बांहोनो नागिरदोंमोन। बिथाङा गोरोन्थि मावनायनि थाखाय जिसु ख्रिस्ट'खौ जोंनो हरबाय। आरो बे जिसुआ दिनै गावनि मोनसे इसोरनि मोनसे जोलै, गावनि मोनसे जोलै, इसोरखौ फोथायग्रा जोलै, बे बुस्थुखौ सानदों आरो बे समाव फैबाय। बेखायनो हाबोदान, जोङो उन्दुनो नाङा। जोङो आत्मायाव सिरि मोननानै था, जोङो जांख्रिखां, जोङो प्रार्थना खालाम, जोङो बाइबेल फराय। अब्लानिया जों इसोरनि रायजोआव जोङो हाबनो मोनगोन। इसोरा बे प्रतिज्ञा खालामदों। दिनै इसोरा जोंखौ लिंहरबाय आरो आं दिनै नोंथांमोननि गेजेराव बेखौनो बुंबाय। जिसु ख्रिस्ट' फैनायनि पारपसआ बेनो, जों जेन बै ख्रिस्टमासआव गसंथानो हायो। बै ख्रिस्टमासआव जों इसोरनि रायजोखौ मोनो। जिसुआथ' गथ' जाना फैदोंमोन सिगांनि ख्रिस्टमासआव। एबाराव हले राजानिबो राजासो जाना फैगोन गावनि मानसिफोरखौ लांनो। बे आरो जोनोम जाफिनलिया बेबायदिखौ बुंदों। बेखायनो जोङो थाम-थिम जानो। आं गोलाव सम बुंबाय। आं नोंथांमोननिफ्राय आङो खेमा बिबाय। निसय नोंथांमोना बाग्लायबाय। बे इसोरनि रावा नोंथांमोननि जिबनाव थाथों आरो जोंनि लागै प्रार्थना खालामगोन, आंनि लागै प्रार्थना खालामगोन। आं बेखौ नोंथांमोननो बुंबाय। आं जोबनायाव जोबोद साबायखर होबाय आंखौ लिंहरनायनि थाखाय, इसोरनि बोसोनखौ बुंहोनायनि थाखाय, आंनो जानाय थानाय थानाय लोंनाय गासैबो मोजां खालामनायनि थाखाय। नोंथांमोना माबायदि मेसेजखौ लुबैदोंमोन आं मिथिस' हाया। नाथाय इसोरा माबायदि लिड खालामदों, गाइड खालामदों, आङो बे मेसेजखौनो नोंथांमोननि गेजेराव बुंबाय। आसा खालामदों इयुननि समाव आरोबाव इसोरा लाखियोब्ला लोगो मोनलायगोन। आं मैयाबो बुंदों, आंनिया खनसे फैयोबा खननै फैया होननानै सासे गारबि आदाया बुंदों आरो बार बार लिंहरबाय थायो आरो दाखालिबो खनसे लिंहरनो थांदों। आं खननै खननै थाङालै मोनसे गिर्जायाव होनना बुंहरदों आंनिया नेम गैया होननानै। आसा खालामदों नोंथांमोनखौ आरो लोगो मोनगोन। आङो गोलावद्राय बुंलांबाय, नोंथांमोना मुनि नांबाय जाबाय ना सानबाय दा बेखौ आरो दाखोनसेयाव लिंहरला दाखोनसेयाव लिंहरला बेखौ गुसुं बुंबाय गोलावसो नांबाय। नंगौ नङा ना? गोलाव मोनबाय मोनोना मोनाखै? सैथो खोथाखौ बुं, नङाब्ला दिगदार जागोन। आंबो जोब्बाय, फैनाय नङा ना, आङो बागोन आरो नायस्लाबाखौनो थिगसे गोलावबाय, बुंबाय थांबाय नायबाय एथा जाहैबाय। 12थायाव बुंदोंमोन ना, एथा जाहैबाय आरो। बेखायनो खेमा बिदों, बार बार खेमा बिदों होननानै जे नोंथांमोना खेमा खालामगोन, नङाबा फैनाय नङा ना। मा पासपर्ट बिलाइ, मा मिसनारि बिलाइ। एक्सुवेलि आङो बांसिनानो 35 मिनिटसो बुङो बांसिन। जों गामिनि बुंनाय गुबुनाव बुंनाया डिफारेन्ट जायो। गुबुन स्टेटफोरा एसे आपग्रेड जानानै दङ। नोंथांमोनाबो आपग्रेड जाबाय, अब्लाबो एखे गाङलिया दांबाय आरोना, गामिनि आरो जनानैनो होबाय। बाजैमोन दङमोन, एसामिस बुंनांगौमोन, बुजि मोनदों, बुजिबायसो ना? सबै बुजिबायसो। खेमाखुरि बमबायदि गल पे गले
কাৰোবাক কিবা কাম আছিল কিজানি না এই হৰিচিঙাৰ পালকে কি কৰিছিল বুলি নিশ্চয় কিছুমানে বজাৰত যাব অমা বেদৰ কিনি আনিব কিবা কিবি খ্ৰীষ্টমাছ চেলিব্ৰেশ্যন শেষ হোৱা নাই কাইলৈ আৰু আছে নিশ্চয় কিবা কিবি প্লান আছে কাৰোবাৰ লগত আলহী খাব যাব কাৰোবাৰ ঘৰত মাংস খাব যাব কিন্তু মই বেছি টাইমটো ল'লে ভাবিছে চাগে আপোনালোকে নেক্সট ইয়াৰ নালাগে আৰু এইটো বাই বাই টাটা प्रेजेंट नैबार न'आव बेबायदि आरो दा जेबो जाया थांनो हागोन गासैबो खिन्थु इसोरखौ बावगारनो नाङा गासैयावबो इन्जय खालाम बे दिनखौ जों मोनबाय थाया जों इसोरनिसो दिन बियो जोङो ख्रिस्टमासखौ जों सानसे इसोरखौ खुलुमनांगौ जोंनियावथ' खनथाम जागोन 3 घन्टा गाहाम बुंगोन नैबे सागलायो आरो गामले जलायलायो सासे खासि दं आख्लुख्लुबो बै आंगोल बायदि जादों फोथारो बर्डआव लालायो बिसिनिया लिरनानै बेबायदि आरो दै खामानि दङ नामा सोरहाबा दंमोन नामा गैयामोन ना गैया सिंगानि पालकनि खोथाखौ बुंना फोजोबबाय आं पालकआ सानसेखालि गिर्जा सलायनो फैबायनो सानदेयाव लामायाव मै नुबोबायनो दिनै थिग जागोन खानाया जाबोबाय फैबाय थाबायनि गिर्जाखौ सलायफैबाय आंखौ मानसिफोरा नुदों आरो ना भाइस प्रेसिडेन्टआ होनगोन माबायदि स्पिड बारलांदों दिनै गिर्जायालाय जाबाय प्रार्थनायाबो थथ' थाथाथ दावलांदों आरो ना मेसेजखौबो बिराद स्पिडै दोनो बियो बेनिफ्राय दिनै मा हाथुरब्रा पास्टरालाय जाबाय आरो लास्टआव बुंबाय एकदम फोजोबनानै प्रार्थना आरो फोजोबनायनि प्रार्थना खामबायनो प्रार्थनाखौ प्रभु धन्यबाद मोजां दिन होनायनि थाखाय मोजां मेसेज होनायनि थाखाय बेबायदि जाबाय आरो प्रार्थना जोबांबाथाय ख्रिस्टमासनि दिन नालाय दम मोनबाय जाबाय गैला जाबाय आमेन जाबाय मण्डलिफोरा जाबाय गोदान मानसिफोरा औ जोब्बाय गैलाबो दानि प्रार्थनायाव दं एक्सुवेलि बे फुरखा गाबनायखौ खोनाना आं नुबोनाय मैखौ सोरबा गावबायसो सानदों बेया गोसोआ मैयावसो गिर्जायाव नङा ख्रिस्टमासाव नङा जिसुनियाव नङा दै बिदफोरखौ सिनायो बोरमा बेदरखौ जानानै 8 बार खिखादों बांद्राय जायोब्लाबो दिगदार जागोन ख्रिस्टमासाव इसोरनि रावखौसो जा दिनै आं नोंथांमोननो बेखिनिखौनो बुंलांबाय आरो दै थेंक इउ स' माच दै थेंक इउ स' माच गोबां हामबाय आरो हामबाय होनदों मानिजाथाव जोंनि सेन्ट पल मण्डलिनि कमिटिफोरा जेबायदि जोंनि गेजेरावहाय इसोरनि गोथां बाथ्राखौ लाबोनो थाखाय आलासिखौ हांख्रायनानै लाबोदोंमोन बिथाङा इसोरनि हांजों सरजाबनाय गोथौ ओंथि गोनां बाथ्राखौ जोंनि गेजेराव मोजाङै बुंफोरनानै होबाय बेनि थाखाय बिथांखौ रोजा रोजा साबायखर थाबाय बिनि मावनाय परिचर्या जिबनाव बिनि नखर खुंनाय जिबनाव गासै समावहाय इसोरा लोगो लोगो थानानै आरोबाव सहाय खालामथोंसै आरोबाव जों इयुन पासाव बिथाङा जोंजों लोगो होगोन होनना बुंखादों बिथाङा गिदों आं गोलाव बुंबाय नामा होनना नाथाय इसोरनि बाथ्राया जों गोलाव मोनाखै बिराद आंथ' गुसुंसो मा समायखौ माबायदि बारलांदों आंखौ पाताखौ मोनाखै आरो जों बेसेसो जोंहा प्रग्रामावहा सेटिं खालामनाय दंखायो प्रग्रामाव दिनै जोंहा जेबो खामानि गैखाया फ्रि गथै दिनफोरनि थाखाय जों गिर्जानि समखौ लाखादों ओंखायनो गासैबो जोङो फ्रि रावहाबो